M.Bata को अति सोनकाले जेलर परा ओलाब लागे रंजन दैमारी वन अफ द सिगनेटरी थार्ड बर' पिस एकर्ड आजिও तेखेत जेलर आछे। गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। बेजों लोगोसेनो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय। बेजों लोगोसेनो जाय बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो बेजों लोगोसेनो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय आरो जोबथारनायाव कमेन्ट एबा बोसोन होगोन होननानै मिजिंथिबाय। इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम बिथांमोनहा बिटिआर एकर्डखौ दहाय होनानै रन्जन दैमारी सारखौ गोख्रैनो उदां खालामनांगौ होननानै खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। बेजों लोगोसेयैनो एनएलएफबि आफादनि आर्मि चिफ बिथां M.Bataखौबो गोजोन सावरायलायफुबाय थानाय समाव एरेस्ट खालामनायखौ बिथांमोनहा दुखु मोनदों आरो बेजों लोगोसेयैनो बिथांखौबो गोख्रैयैनो उदां खालामनांगौ होननानै बिथांमोनहा खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। बिदिब्ला खौरांगिरिनि मेलजों बिथांमोनहा मा फोरमायखो नायनानै लादिनि एसे। आपनालोকৰ দ্বাৰা অসম सरकार भारत सरकारक आमी दाबी तथा अनुरोध जनाब विचारों जे रंजन दैमारी वन अफ द सिगनेटरी थार्ड बर' पिस एकर्ड तेखेते एजन सिगनेटारी होयो आजिও तेखेत जेलर आछे आरो लगते तेखेतर लगत 65 एक्स एनडिबि मेम्बार सकले एतिও जेलत आछे। आमी सरकारक अनुरोध जनाम अति सोनकाले मानवतार खातिरत जेनेरेल एमनेस्टी এই কৰি ক্ষমাদান কৰি जेलर পৰা मुक्ति দিব লাগে তা নাই। সেয়েহে আমি আপোনালোকৰ দ্বাৰা অনুৰোধ জনাম চৰকাৰক অতি শীঘ্ৰে এনএলএফবিৰ লগত পিছ টকটো কৰিব লাগে আৰু আমি অতি দুখ পাইছোঁ আৰু আমি মানে পেপাৰে কাগজে দেখিছোঁ যে আৰ্মি চিফ তেখেতক কি দুখত আৰু গ্ৰেপ্তাৰ কৰিলে যি মানে এটা পিছ প্ৰচেছত আছে। ইয়াকো আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাম M.Bataকো অতি সোনকালে জেলৰ পৰা ওলাব লাগে মুক্ত কৰিব লাগে। মাগুৰমাৰীৰ যি ঘটনা হ'ল তাত মানে এজন নন ইণ্ডিজিনাছ মানুহে এজন ইণ্ডিজিনাছ মানুহক যেনেকুৱা মাৰিলে ইয়াক আমি বহুত দুখ পাইছোঁ আৰু গৰিহণা দিছোঁ। চৰকাৰক আমি দিনাম জনাওঁ আৰু দাবী জনাওঁ যিসকল কালপ্ৰিট যোনে এই আমাৰ ইণ্ডিজিনাছ মানুহক মাৰিছিল ইহঁতক এট্ৰচিটিজ একট ইহঁতক এৰেষ্ট কৰি পেলাই উপযুক্ত শাস্তি দিব লাগে। आं सानो रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेलाव थानाय गासैबो बारग' एनडिएफबि आरो बेजों लोगोसे एनएलएफबिनि आर्मि चिफ बिथां M.Bata बिथांमोनखौ उदां खालामनायाव राजखान्थिजों जेबो सोमोन्दो लायालासेनो एस ए बर' हिसाबै खौसे जानानै जुदि हाबाफारि मावोब्ला निस्सय जों मावफुंनो हागोन बादि आं मोनहरदों। मानोना दिनै बिथांमोनहा जेरैबायदि सरकारखौ आर'ज गाबदों बेबायदिनो जोंनि बर'नि गासैबो पलिटिकेल नन पलिटिकेल गासैबो पार्टिफ्रा जुदि खौसे जानानै बेफोरबायदि प्रेसार होयोबा सरकारखौ निस्सय आं सानो मथा-मथि निस्सय गनायनि लामायाव फैगोन बादि आं सानो। मानोना दा जेरैबायदि बिटिआर एग्रिमेन्ट जादोंमोन बे बिटिआर एग्रिमेन्ट बायदियै बुंनो थाङोब्ला रन्जन दैमारी साराथ' सासे सिगनेटरिमोन। दा बे सिगनेटरि हिसाबै बिथाङा जेरैबाबो रेहाय मोनथारनांगौमोन बे पिस एकर्डनि गेजेरजों। नाथाय दुखुनांथाव भाबै बा राजनितिकनि बोलि जानांनानै दिनै रन्जन दैमारी सारा आरो बेजों लोगोसे 765 बारग' एनडिएफबि बिथांमोनहा दासिमबो जेलाव भुगिनांनानै दं। बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो जोङो खौसेयै बे हाबाफारियावबो जोङो नाजानाया मोजां। आं दिनै बेखौनो रिक्वेस्ट खालामबाय। गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय कंग्रेसनि दैदेनगिरि बिथां गर्जन मुसाहारिया AICCनि टप लेभेलनि मिटिङाव बाहागो लानो मोननानै गोदान दिल्लीनिफ्राय फैफिननानै मा फोरमायखो मा बुंफैखो एसे नायनानै लादो। गोसोआव लाखादे रायजोफोर राजनितिकखौ मोजां गाज्रि सायख'नाया गावनि सायावसो रावनिबो सायाव भरसा खालामनो नाङा। बेनिखायनो भिडिअखौ नायनायनि सिगां आं बे खोथाखौ बुंखाबाय राजनितिकआ गावगाबागावनि बाथ्रासो सोरखौबा जर खालामनायनि बाथ्रा नङा। नों जायखौ मोजां मोनो बेजोंनो सापर्ट हो। कंग्रेसनि टप लेभेलनि लिडारफोरजों सावरायनो मोनदों आरो बेयो ओरैबायदि मोनसे इनक्लुसिभ सावरायनाय
आसामनि जेसेबां जेंना जेंगोना बर' ट्राइबेलनि इस्युखौ लानानै आदिबासि ट्राइब बिथांमोननि इस्युखौ लानानै उग्रपन्थीनि इस्युखौ लानानै गोबां सावरायनाय जादों जे राहुल गान्धी बिथाङा दिनै बर'नि समस्याखौ बिथाङाबो मिथिबाय बिटिआरनि समस्याखौ बिथाङा मिथिबाय आसामनि गासै समस्याखौ बिथाङा जोंनिफ्राय खोनासंनानै गावनि नांगौ बायदि बिबुंथिखौ लादों दा जायखौ जोङो थांनाय बिटिआर एकर्डआवहाय एकर्ड खालामदोंमोन बेफोर एकर्डआ दिनै जोंनि बर' हारिनि आन्दलननि गांनाय उखैनायखौ फोलोमनो हायाखै बरंसो मोनसेबो दफाफ्रानो दिनै इमप्लिमेन्ट जायैयावहाय खोब सन्देहजनक दा बेफोर गासैबो खोथायाबो बिथांनियाव बेरखांदों मैया जे कंग्रेसआ पावाराव फैयोबा राहुल गान्धीया पावाराव फैयोबा जों रावखौबो मोखां गोसोम खालामा गासैबो भारतबासि गासैबो आसामबासि जेसेबां जाथि जन'गोष्ठी दं बयबो खर' देदगा बिखा फोरदान आसामाव रायजो जानो हागोन 24आव एबाराव पावाराव फैगोना एखेबारे सियर पावाराव फैगोना सियर आरो एबार 2024नि लकसभायाव कंग्रेस एजेपि तृणमूल आप जों ज' जानानै जोंनो बांसिन एमपिखौबो देरहागोन बे एखेबारे सियरथार बिथांनि बुंनाय बायदिब्लाथ' कंग्रेसआ सरकार बानायखांनायनि उनाव एबा पावाराव फैखांनायनि उनाव माने खुनु जाथिनि खुनु हारिनि मोनसेबो समस्यानो थानाय नङा राजनितिकआव सोर माबायदि खोथा बुङो सोर माबायदि मावो रायजो राजाफोरा गासिबो मिथिखागौ बेहाय सोरखौबा नारसिननाय सोरखौबा बखिनाय सोरखौबा बांसावनायनि खोथा गैया रायजो राजाफ्रा सिन्था खालामदो गर्जन मुसाहारिया मा बुंनो नागिरदों आरो थास्लिबदों ना सनस्लिबदों ना फबदों ना जावदों ना रं होदों ना रं फुगारदों गाव गावबागाव सिन्था खालाम दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामनो सानाखै एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ